हेलो लोगोफोर बड' जब इनफो यूट्यूब चेनेलाव बरायबाय दा फाइनाली ग्रेड 3 आरो 4 ओंखारबावबाय बेनो जाबाय हेल्थ डिपार्टमेन्ट एबा नोंथांमोना सावस्रि बिफानाव एप्लाइ खालामनो हाथारसिगोनलाय 8 पास जानाय लोगो लोगोनो हागोन पियनाव आरो लोगोसे एएनएम दङ एनएलडीयू दङ आरो लोगोसे स्टेनोग्राफार दङ दा फाइनाली 207 भेकेन्सिस दङ ग्रेड 3 आरो 4 आव जेराव नोंथांमोना हौवाफोर हिनजावफोर गासैबो एप्लाइखौ खालामनो हासिगोन दा बिदिब्ला जों थांसै फैदो अफिसियेल वेबसाइटआव दा अफिसियेल वेबसाइटआव फैनाय लोगो लोगो नोंथांमोना दासिमबो अफिसियेल नटिफिकेसन बेयाव मोननाय नंथ'वा मानोना पाब्लिश खालामथ'वाखै दा मोनसे सर्ट नटिस ओंखारग्रोबाय दा नोंथांमोना बेखौ नायनो हागोन जाय नोंथांमोना चेनेलाव गोदानै फैदों साबस्क्राइब खालामदो बड' जब इनफो यूट्यूब चेनेलाव नोंथांमोना मोजां मोनोब्ला दा बेनिफ्राय जों नायसै बेयाव मोनसे सर्ट नटिसखौ बेयावनो गासैबो डिटेल्सआ दंखायो बेसेबां क्वालिफिकेसन नांगौ आरो लोगोसे एप्लाइ जाथ'वाखै जेब्ला एप्लाइ जागोन नोंथांमोना थाबैनो एप्लाइखौ खालामनो हासिगोन अफिसियेल वेबसाइटआव दा एएनएमआव दङ भेकेन्सिया गासै 166 आरो एलडीयू दङ 16 दा नोंथांमोननि सेलारिया जागायगोन 14,000 निफ्राय 60,500 प्लास ग्रेड पे 6,200 नोंथांमोना मोनबाय थागोन दानिया जों नायसै केटेगरि वाइसआव बेसेबां भेकेन्सि दङ स' नोंथांमोना नायदो एसटी थागोन यूआर थागोन दा नोंथांमोना एसटीआव खम भेकेन्सि मोनोब्लाबो थ' नोंथांमोना यूआरनि थाखाय एलिजिबल जागोन जुदि नोंथांमोना नाम्बारखौ मोजां मोनोब्ला थ' दानिया जों नायसै भेकेन्सिसआव दा जोंहा एसटीआव बेसेबां दङ एएनएमआव दा एएनएमआव दङ जोंनिया 17 दङ एसटीफिया आरो लोगोसे यूआरआव दङ 60 गासैखौबो लानानै 166 बेनिफ्राय एलडीयू दङ दा कम्पिउटार एबा एसिस्टेन्ट नोंथांमोना बेयाव नुनो मोन्दों बेनिफ्राय स्टेनोटाइपिस्ट दा बेयाव एसटीफ्रा सासेल' दङ बाट यूआरआव दङ 7 दा गासैखौबो लानानै 16 दङ एबा 16 दङ थ' बेनिफ्राय क्वालिफिकेसन दा लोगोफोर जायफोरा आरोबाव एएनएमआव नोंथांमोना पिडब्लिउडीनि केन्डिडेट थ' नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन 7 भेकेन्सिस दङ एबा 4% दानिया होनाय जाबाय सिगाङाव 3 मोन दा बारायनानै 4 होबाय बेखायनो 7 जादों बेयाव थ' दानिया नोंथांमोना एएनएमआव एप्लाइ खालामनो सानदोंबा बेयाव नोंथांमोननि फरायनाया एएनएम ट्रेनिं पास खालामनाय जानांगोन बेनिफ्राय गभर्नमेन्टनिफ्राय खालामनाय जानांगोन आरो नोंथांमोना आसाम नार्सिं काउन्सिलजों मोनसे सार्टिफिकेट थायो रेजिस्टार खालामनाय बेखौ नांगोन अब्लासो नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन बेखौ आपल'ड खालामनांगोन बेनिफ्राय एलडीआव नोंथांमोना ग्रेजुवेट खालामनांगोन जायखिजाया स्ट्रिमनिफ्राय ग्रेजुवेट आरो लोगोसे 1 इयार एक्सपिरियेन्स कम्पिउटार सार्टिफिकेट थानाय जाथारनांगोन अब्लासो नोंथांमोना इलिजिबल जागोन बेयाव 6 मान्थआ सोलिला थ' नोंथांमोना 6 मान्थ्स दङब्ला बेयाव सोलिनाय नंला आरो ग्रेड 4 आव दा ग्रेड 4 होनाय लोगो लोगो भेकेन्सिया 25 दङ दा 12,000निफ्राय जागायनानै 52,000सिम जागोन आरो ग्रेड पे थागोन 3,900 पार मान्थ नोंथांमोना मोननाय जागोन थ' बेनिफ्राय एसटीफिया 10% रिजार्भेसन थायो दा बेखौ नायोब्ला जोंनि एसटीफियाव दङ गासै भेकेन्सिया 3 दङ आरो लोगोसे यूआरआव दङ 8 दा गासैखौबो लानानै 25 भेकेन्सिस दङ दा बेयाव नोंथांमोना ग्रेड 4 आव एप्लाइ खालामनो सानदोंबा क्लास 8 पास जानाय लोगो लोगो एप्लाइ खालामनो हागोन बेनिफ्राय मेक्सिमाम बेसेबां होनाय दङ बेयाव गैथ'वा बाट नोंथांमोना जेब्ला अफिसियेल नटिफिकेसन मोनगोन अब्ला गासैबो डिटेल्सखौ नोंथांमोना मोनफिनजोबगोन दा बेनिसिम लोगोफोर सावस्रि बिफानाव फैनाय साख्रि दा बैसोआ 18 इयार्स मिनिमाम दा 18 इयार्स जानाय लोगो लोगोनो एप्लाइ खालामनो हागोन बयबो हिनजावफोर हौवाफोर आरो बिनि गाहायफ्रा जानाय नङा आरो गोजौसिना जोंनि एसटीफ्रा 45 इयार्ससिम जानांगोन अब्लासो नोंथांमोना बेयाव एप्लाइ खालामनो हागोन आरो बे एप्लिकेसन फिस नाङा थाइसेबो नाङा फ्रि जागोन बेनिफ्राय नोंथांमोना www.dhsfw.assam.gov.in आव थांनानै अनलाइन एप्लाइ खालामनो हागोन जेब्ला लिंकआ एक्टिभ जागोन दा लोगोफोर नेक्स्टआव फुल अफिसियेल नटिफिकेसन फैबावगोन नोंथांमोना जेब्ला फैगोन अब्ला गासैबो डिटेल्सखौ फारि फारि नायफिनजोबनो हागोन आरो नोंथांमोना बड' जब इनफो यूट्यूब चेनेलाव सम सम भिजिट खालामबाय था नोंथांमोना थाबैनो आपडेट मोननाय बायदि दा बे भेकेन्सिया ग्रेड 3 आरो 4 टेक्निकेल आरो नन टेक्निकेल थागोन बेजों लोगोसे ग्रेड 4 थागोन